Hello friends, ang GB blogमोन GB blogआवहाय आं नामखौ सोलायनानै आं दा बिकारि JB blog लाबाय आं दा नोंथांमोना आंनि चेनेलखौ गोदानबा लाइक आरो कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव सिख्लाफोर दंफायो सिगाङाव आंनि भिडिअ बानायनायखौ मिनिदों आरो नोंथांमोना आं दिनैहाय मेट्रिकनि एग्जाम होनाय पास जानायफोरनि भिडिअ लाबोदों ओमफ्राय दा जोबोर खुसि आरो नैबे गोसोआ जों देनांहाय बिदि जायोब्ला बेसेबां खुसि जागोन हाबाब दा बुंसै इन्टारटेनमेन्टआ बाफानाय नङा आइदे दा आंखौ मानसिफ्रा कमेन्टआवहाय सोंहरगोन मानो भिडिअ माबायालाय नै गोदान जाखो सोरनि गोदान जाखो होननानै सानगोन आङो दा बेनोसै आरो बे बिकारि ब्लग माबा JB ब्लगआव एबारनिफ्राय हगारसिगोन बेनो हगारखायो हगारनायालाय आं माबा नामाखौल' सोलायदों आरो नोंथांमोना गाज्रि दामोन आं भिडिअनि माबाखौ सोलायबाय दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो होमब्ला गो History. Maths our manna simon bring number of form jagad. Yes, sinjidona. Hindi. Facebook terbuka macam ni lah. YouTube mau gendang ko.
oleh Islami. Là có bình nhiêu là mình ra là lấy một triệu ha. Abdi Bekarana, second division by janaipwrkow Teresa Mosahari. Pendidikan Nazari. Artinya kumbawa sudah tentu juga teksnya naiknya mesti jadi jangan aku kalau di sini Musahari. Bila tugas kemudian mengajar rumah. Ani mau musik sama sekali, ada ani musik pasar ini sebenarnya sungguh kunjung sedang ada kuat lama. Example punya cakapnya, mobil pemabel, ayo, selesai. Example punya cakap mobil pemabel kasihan. Nang pada dosa malu naik itu exam katanya mau pemabel pada nunggu jadi pernah dosa jangan naik itu pernah dosa nunggu mau berjalan mana nunggu belakang kawa nunggu akai ngejar kasih pun pengen ada kelas enam pernah sapun buka kalau aja mau kuda ada dari dosa enam ada exam sebenarnya mas enam puluh nunggu sebenarnya lama naik ini kan yang juga mudah itu dan kesulitan pura jadi mudah dan juga belum kaya dan kami sudah itu misi pas ini dua jalan dan anggu mas menteri sedang di bulan Februari sebetulnya ada kami saja sekarang video apa baik yo video saya lebih baik lebih baik alam seperti baik belasiago tambah dosis lebih baik itu cinta saya mempunyai matchku ang regular saya bertemu ini baik atau dosis lebih selalu ada sebagai noai ang regular baru saja saya baca kembali ke bisnya ya nah ini anak ini dia menjadi dan semua kalau ya jadi orang pun menjadi kalau mana dia hebat itu exam ऐसे जो बोलूँगा आने भी पड़े जाए दंगे भी जो पढ़ने में समझ पड़ने यहाँ तो बोल रहे हैं ना हमारे दोनों ने हम अगर हम दूसरे लाते हैं बोली जाने में हवाई एजेंट को हम जावरी हवाई पढ़ने पास हवाई pengen yang sabun kalau dia sahaja koordinasi itu sih kalau dia beli mobil itu kok jadi menjadi kalau sahaja mobil layak dia kok kalau ada haiwan itu pun mau bocce, ekornya ada boleh itu, mau kalam dan dia
बेनिखायनो जाहाथे जों अब्लानो नोंसोरनि बे थांखि जा जाफुंगोन बेबायदि जाफुंगोन आरो बे दा क्लास 9 नोंबो आंबो लोगोफ्रा नोंसोरो बिसोरखौ मोजां पास खालाम आंनिफ्रायबो साबसिन नोंसोरो पास खालाम गासैबो लेटार 90 98 95 बिदि लाखिनो सेस्था खालाम अब्लानो जोंनि बे बामुंगाव गोजौ फरायसालिया बेनिखायनो नोंसोरो जुदि जोंनि बे गोजौ फरायसालिखौ नाम खालामनो गोसो नोंसोर मोजां फराय अब्लानो नोंसोरनि पास जानायानो नोंसोरनि बिमा बिफानि मान नोंनि मान गामिनि मान ओनसोलनि मान डिस्ट्रिक्टनि मान स्टेटनि मान बिदि जागोन बेनिखायनो गोसो होनानै फराय जाहाथे बयबो मोजां फरायो जाहाथे इयुनाव जों मोजां फिथाइ मोनो आरो मोजां फिथाइ मोनो मोजां फरायनांगौ बेबायदिनो दा आङो आसा खालामो एबा मिजिंथियो गासिबो जाहाथे आंनिफ्राय साबसिन आंनिफ्राय गाहामसिन 90 बेबायदिनो 95 98 बिदि लाखियो मोजां फरायनानै लाखिनो जाहाथे जोंनि बे बामुंगाव गोजौ नाम खालामो जों गावबा गावनि फरायनाय स्कुलखौ जों जेब्लायबो नाम खालामनो जोङो थांखि लानांगौ अब्लानो जों जाफुंगोन Habil dulu dah. Aku mau oleh Rusna. Itu tiken lah. Beda mas mawanya musanda itu menusal.
सिंजों सिं मैगं साफायो दस्राबो माब्लाबा सानो ओंख्रि आंनि फोरोंनायानो जाया ओंख्रि गाङो बिदि सानदों आरो दा मैया मा होनबावनो ओंख्रि गोथाव जाबा माबायदि मोनो सप्तासेनि बारा थायो थिग बेबायदिनो बे बोसोरनि रिजाल्टआ आंनि बे साख्रिनि माबायावहाय मेदाम मोसायो होननाया मोसायो होननाया मेदाम दाखाल मोसानो होननाया आंनि अननायनि तरफनिफ्राय माबा मोनसे होगोन फिसायानो जा गिदिरानो जा दा फिसायानो जाथों होनबाबो आङो गाज्रि मोननो नाङा कर्मसारखौहाय आंनि गोसो खुसि मोननायजोंहाय मा होनो एसे आंनि बुद्धि लाबोनायजोंहाय सक्सेस जायो मानसिया दा ओंखायनो आं मा होनबावनो खुसियानो दाबो दङ होनबाबो मैयाहाय एकदम सोरबा फन खालामबा सोरबा सोंहरबा हामसिगौ मोनबाय थादों माथो रावबो फन हरा एकदम दुगा होनथारसिगौ माने आं जेब्ला बे स्कुलाव आं 10 बोसोर जानोसै दा सेप्टेम्बर 2012 नि सेप्टेम्बराव आं जइन जादों बे स्कुलाव बेसिमहालागै आं दिनैसिमहा बेबायदि रिजाल्ट मोनफेराखै आरो थांबाय 2018 21 पास जादों बे समावहाय बेबो बिराद गिदिर माबामोन होनबाबो आंना गोसोआ एसे थावनाया एसे खम जानानै थादों आरो साइन्सआवहाय बिदिनो 50 40 बिनि माबा बाराखै दा लेटार मोनसे मोननानैबो जायफोर फार्स्ट डिभिजन बा सेकेन्ड डिभिजन बिसोरनि मार्कआबो नायोबा खम गैया 66 65 62 बिदिजों ओंखायनो आं बिराद थारमाने बिराद खुसि मोनदों होननो हाला आं एक्सप्रेस खालामनो हाला जेब्ला नोङो सिगांहाय आं फैजेनदोंमोन आंनि एक्सपिरियेन्सखौ आं बुंसै जेब्ला आं बाहेरायाव थाङोमोन प्रजेक्टनि थाखाय बायद'खौ स्कुलाव फरायसै होननानै अबे स्कुलनिफ्राय फैदों बायद'आ होननानै बामुंगाव होननानै बामुंगाव कम्पानि जाबोलागे बामुंगावनि लकेसनखौनो मिथिया अबेजों थांनांगौ होननानै बे समाव आं सानोमोन मानो मिथिया बामुंगाव जेब्ला कासकट्रानि ओरै थांनांगौ होनबाबो मिथिया बेंटल रास्ता होनबासो मिथियो बे जायगाखौ बेंटलनि ओरै स्पेसियेलि बब्रैनि मानसिफ्रा बेबो मोनसे माखासे गेजेरनिफ्राय
बिबाना जेरावखि जाया मानो जों मोनसे आरोबाव मोनसे जोंनाव लुबैनाय थाबाय दिनैनि माबायाव जे रिजाल्टआ मोनसे एग्जाम जाबाय नङा होमबा मोनसेल' चेलेन्ज दंबावो जोंहा बेखौ नोंथांमोननि नाजानायनि गेजेरजों बे चेलेन्जआ साक्सेस जागोन खारन मोनफ्रोमबो साबजेक्टआव लेटाराखौ फरायफ्राय गुबुन सिगां नाथाय मोनसे साबजेक्टआवहाय जोङो आदा नांगौ बेबो जागासिनो बे जे आदा बे आदाखौ दानि बे फरायबाय थानाय क्लास टेनफोरनि गेजेरावहाय जेरैखि जायाब्लाबो जोंबो बुंखायो फरायनाय बेलायावहाय मोजां स्टुडेन्टफ्रा माबा मोनसे प्रब्लेम जेंना दङब्ला जोंनि सिगाङाव बुं जों हागोन एसेब्लाबो सल्युसन खालामनो लेखा गैया केपासिटि दङ आरो बेखौ जों खालामनो थांनाय सिगाङावहाय जोङो बे बर' बसुमतारी आमलायखौ बे क्लास टिउसन जादों मोजां खालामोन बेबो प्रफेसार पार्टिनि खालामोन बेखौ जोङो हेल्प होबोदों न'खराव जिहेतु निरुपाय बे हिसाबै आरो बेबायदिनो मोनसे बे क्लास टेन बेबायदि न'खराव अबस्था खिन्थु फरायनो बिराद गोसो ड्रेस बायनो हायासै लेखा बायनो हायासै पकेट बायनो हायासै माबा मोनसे समस्या जादों जोंखौ जोङो खोन्थाबाय माने बेवहाय एडमिसन माबाया फ्रि जाहैगोन बेनिफ्राय एडमिसननि टाइमावहाय 6,000 होनांगौ ओमफ्राय टिउसन फिस दङ आरो जायगा जौगानायनि गोसोब्ला माबाहैनो हागौ आरो जौगानायखौ लाहैनो हागौ आं बेखौ आं हिसाबै खोन्थाबाय दा आरोबाव जोंनि गेजेरावहाय जोंनि फोरोंगिरिनिफ्राय नोंथांमोननि सायावहाय बिदिनो लाखिबावनो थाखाय जोंनि लोगो फोरोंगिरि जयन्त कुमार नार्जारि बिथांखौ फंनैसो बे आनजादनि रिजाल्टनि सायावहाय आरो दानि फरायबाय थानाय फरायसाफोरनि सायावहाय बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायो फरायसालिनिफ्राय जि बोराइदग आर'नाइजों बे हाबाफारिखौ बजबनानै लानाय जोंनि गाहाय फोरोंगिरि सार आरो सानैयाव सोलिबाय थानाय दा सामना फट' लानाय दोङो फट' लाग्रोनाय दं दा मेट्रिक पास जानायखौबो